हाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो लोगोफोर नोंसोरो दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन ओमफ्राय नै आङो दिनैहाय माव थांनो नागिरदों आंजों लोगोसे थुफाबाय थादो उनावहाय खोन्थासिगोन आं माव थांनो नागिरदों नै दायोहाय जोङो सिमला बारबोनानै मा गामि होनोबा बिखौ आंबो मोजाङै मिथिया जायखिजाया थांबाय थानोसै आरोना लोगोफोर थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे नोंसोरबो थुफाबाय थादो ओमफ्राय लोगोफोर नै दायो फैनानै बर' बाजार मोनफैबाय नै बेवहायनो लोखि फुजा जायो आरोना गेदेरथार बर' बाजाराव जाय मिन्थिया बिनो खोन्थानाय जाबाय जाय मिन्थियो बिसोरथ' मिन्थिखासिगोनानो ओमफ्राय आङो दायो माव थांनो नागिरदों बिखौ आङो नोंसोरनो खोन्थानोसै दिनैहाय आङो जोंहानि जोनोमगिरि बिमामोननि न'आव थांनो नागिरदों हासबेन्डआबो फैदों सुटि लानानै बेखायनो आङो बिखौ दिनैनो लेंखाबाय नै बेयो जाहैबाय बर' बाजारनि SSB केम्प बिराद साफा साजायनानै दोनखायो दै इसोर हले दायो बाबुआबो उन्दुलांबाय लोगोफोर अन्थावथावनो नै दायोहाय जोङो जोंनि गामि मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय नै जोंनि गामिया सोरगिदिं थालिर गोजा आरोना ओमफ्राय नै बेवहाय मा गायनो नागिरदोंबा खुन्था गायनानै दोनजोबदों मायबाफोर मैगं गायनानै दोनखोना जोंनि बिखैजाय हाया गोरान नालाय बेखायनो मैगं थाइगंल' गायो मोनफैबाय लोगोफोर आथिं सुनानै लानोसै गारिखौनो गाखोनो हाला आंखौ दानिया खर' साबोबाय खर' गिदिंबाय उन्दुना थानोसै दसे खर' सादों दाउ बेदर भाजा नै बियो लोगोफोर कबि होदोनो कबि मटर दाउ बेदर नै बिखैजाय दङ दालि ओंख्रै ओमफ्राय नै बिखैजाय ओंखाम संनो नागिरदों बेखिनियानो दिनैनिया दा मोनायाव हांसो बेदर जागोन हांसो बेखायनो बिखौल' सोंग्रोदों माने हायनि र' आङो भाजा जाग्रोनोसै नोंहा 저다 어디에 나가는 저거 그러다 Gus kena tak isi dah? Ya, coba ni. Aduh, mulai, apa mulai? Aduh, mulai. Aduh. Baca baik. Ibu. Baca baik. Nih, Hamzah dah. Neng selap dah. Oh, ang lap dah mana? Ngau dah ni dah. Neng selap dah. Ini, hai kali. Ni. Siapa pun kita nak lah. Ikan apa ni? Bes, sebab lu bisa pakai yang aja, kembali saja. Muslim saja berusaha. Betul. Gajar nih, gajar surfing sih. Mana? Dokan ada. Saya kerja di sana. Hah? Mana dong? Apa? Jadi lagi mau bilang
Kapan yang lewat beli biar beli kenapa? Malah ini bisa lah yo, bisa nama. Kayak bisa lah. Mày Đứng nào nhé bữa. Đi xuống này ra bài nơi hàng bị hàng bay hàng bay không được hàng bay một tuần vừa chuyển phải đâu gần ra dàn cái nào đâu gần Rồi. Sao lúc nào không làm nắng ạ? con dàn xe cho xíu nào Đã đi đâu thì đã Không có đi ra lại được. Không biết là cái đấy có cả. Bạn không bao giờ không cần. Em phát ra từ rồi. ăn là tay cái bên đằng cam dàn là xe hà này salad phải đâu biết được rồi đã thế này cảm ơn nhiều sáng sẽ được dàn hay cái này tali papor Mới nào lấy vậy? Cứ thôi ra để mà đắt giả được. 이거. 응? 아, 내가 이거 다 싸고. 내가 야 하겠네. 아, 내가 뭐래? 이게 나는 게. Đang nói không? Đang nói này. 이게 뭐야? 이거 완전 좀. 이거 어디 좀 시야? 라나 시도면. 봐봐 무장 봐봐. 무장은 봐봐. Đừng có khăn cho mày cho là. 에고. 와, 자, 지금 내가 뭐 쭉. mà đã hai bạn cái nữa chứ không để như vậy thì ăn cái này là ăn cái nhiều quá đang bay lên cái nó là cái màu cái gì nhiều chút Khăn nào có thể lôi của bạn. 또 가라오게 내가 미안해 왜 미코도 미면 하나에 봐봐 숨을 그만 나와 숨을 누가 가라고 왜 이렇게 해야 이번에 술 먹고 내서 나. 너 그거 다시 먹나? 이 크림이야 생각이 그래? 응가니지. 에? 그래. No. nung này có siêu bạch bukan mani nung Dayo ang logoफोर ओंखामखौ जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै सिरिखा जानो नागिरदों आरोना दा आंहानियाथ' भिडिअआ हारसिंसो जायो रावबो गैया जोंहा जिहेतु आइ बाबाल' दङ इनिफ्राय आदा सानै दङ ओमफ्राय हिनजाव मानसि रावबो गैया जोंनोमोन ओमफ्राय जोंबो हाबा जाबाय नालाय दा रावबो गैया आरोना जोंहा न'खराव बेखायनो भिडिअआवबो देखायनो बिनानावबो गैया नालाय बिदि निजा बाहागिफोरनिसो दङ बिसोरनाबो गोजान जायो न'आ बरिं मोनलायलाङो खोमा आरोना लोगोफोर नोंसोरो आंनि भिडिअखौ नायनो आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय बाय गथ'आबो नै बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय र'